मोना नङा मोनसाबबाय नै लोगोफोर मुथासे जाब्रा मोनबाय बोराय बुरै सानैल'सो गथ'फोराथ' जाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय थास' बिबारजों खांख्राइजों नाथुरजों लगाय गथाय जि गोथाव संना जानोसै लोगोफोर दिनै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर दैज्लांनि खामानि आरोना माथो बुंनो माने दैज्लांनि खामानि आरो दैज्लांनि महर बुस्रि आरोना लोगोफोर एकदम महरफोरानो लाने लाजाला आरो सान्दुं गोसायाव माइ गायनाय सान्दुंबा सान्दुं अखाबा अखा ओमफ्राय इसाननैसोआ माने एकदम सना गनाबो गानथारनो मोनाखैमोन ओमफ्राय नै गोरोबा आरोना मोखांजों मानसिजों माने सनाफोराबो गोरोबा जाथारा आरोना फटा सटाफोराबो ओमफ्राय एसे माबा माइसुंनि पाउडारखौ एसे फोनस्रोना लादां लोगोफोर माने होनबाथाय बिराद माइसुं बेरो आंनाव माने गथ' गोरलै बायदिसो माइसुं बेरनायानो माने इदि बेरोबाथाय मिथिया आरो लोगोफोरना ओरैबायसा माने माइसुं बेरो आंनाव गरम बोथोरबाथाय दा समाव आरो आइ बाबा नै फिसालाया लेंहरलायबाय लोगोफोर मायबा जालायबाय खोमा माबा नेटनि प्रब्लेम नालाय मबाइल देखायना दोनदो आरो फिसालाखौ लोगोफोर ओमफ्राय फिसालाया नेटनि माबा ओरै गल गल गिदिंबाय थाबाथाय बिमाखौ नागिरबाय लेंहरबाय थायो आरो बिमा फै ओरैना माथो खालामनो आरो बिराद नेट नाङा जोंनियाव बिराद प्रब्लेम ओंखायनो माने नोंथांमोननि भिडिअखौबो माने समजों लोगोसे माने नायनानै हरनो हाया आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आङो माने नै दा माइ गायखांबानो माने माइयाथ' गायखांबाय लोगोफोर ओमफ्राय सोरनावबा बिदिनो जांख्रा जुंख्रा जानो थाङोना माने बेफोरो माने जोबजोबबासो नोंथांमोननि भिडिअखौ एसे नायनानै सुरु खालामहरसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना माने गाज्रि मोननो नाङा आरोना थौदोमा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै है मा एसे सुनालाय एक गुलि में दस सिकार ना मा होनो लोगोफोर खोथिया फुनायावनो माबार मेथेखा हायखांनानै जोङो नाखौ बोथिसे लाबाय आरोना लोगोफोर राननिसै दायो जोङो राननिसै ना जावैनायानो जोबा मालाय नै ग्रौ होनलायनाय बेथो गिलिथाराय आइ र' खावसे लाना थांनाय गाहाम नासिंखो मालाय ना जावैनायानो नुवाखै जोबनो थाङा ज्रावनो मोनसे हाबायावनो मोननै मोनथाम हाबा होनना बुंनाय जायोना आइ खांख्राइबो माथो इसेल'थार खांख्राइयाबो खांख्राइ बारा मोना 600जोंलाय जि मोजां रग' ना माबा लोगोफोर नाथुर सर इफोरबायसा नाखौ नुना थानो हायो जोङो खोथिया फुनायखौनो ज्राब गारनानै खनथामसो हहैदो थथा गालिबो मोनलायथारदों मोनसे नांगौ दाहा जायगायालाय मोनसे लाबो आब' प्लास्टिक लाबो दांनाङा नोङो बाबा दांना हो साब्रैथ' र' नायलायालाय दोनथ'नाब्ला नोङो बाबा जा इखौनो ला गिदिरसिनखौ आयै बाबाया गोरि जाया जा ना सेंगोरि जाया बाबाया लाबा हरो आबैनो आबैनो सफिनाव आंसो राजा गैयियाव बेबा आंसो खांख्राइ मेलेम दंहायनो दाबायदि मानि बायदि गिदिरखौल' आंनि होननानै खनबाय थाबालाय मा होनगोन खांख्राइ मेलेम दंना आइ दाबायदियाव मैथाजों जालाय माजों जालाय सर खोरो दिनैसो ना लकेलहाय बिराद गोबाव जाबायमोन ना माबाया मोनजायैया नाखौ लकेल मोनजायैया गायना फुनानैनो नाथुरा माबार आथुर बिथुर फैनानै सायना लाबायहां लोगोफोर बाया मोजोमा बेफोरबायसा हनायखायसो माने बाथिसे ज्राम मोनबोबाय आरोना बेफोरखौनो बाना थानायमोनब्ला मा जागौमोन लोगोफोर बाबाथाय माने मोनजागायो होननाया बेनो आरोना अलसिया जाबोला माइरं मोनजाया होननाया बेनो बाथ्राया लोगोफोर ओमफ्राय जोङो खोथियाखौ माबार फुनानै आरोना बाया मोजोमा माने खावसे थाव दंबावोमोन लोगोफोर फुजोबनो इनिफ्राय नाखौनो खेबसे हना लानोसै होननानै बिखौ माने खेबथाम हनायावनो बेखिनि ना मोनदों लोगोफोर ओमफ्राय जोङो गासैयो साब्रैमोन आरो ओमफ्राय साब्रैजों बेसेबां रानबाय आरो नाखौ ओमफ्राय नै ना गोरि गिदिरखौ आंनो हरबाय लोगोफोर फिसाला गेदेरा माबा फिसाला उन्दैया माने अखार खालामनानै लाबोबाय आरोना बेखौ ओमफ्राय बे ना गोरि गिदिरखौ ओमफ्राय आंनो हरनाय जाबाय फिसालाया लाबोनाय मालाय आंनो हरनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै जि मोजां आरोना नाथुर बिमानो नायनो लागाथार नाया ओमफ्राय आङो एवना लाग्रोनोसै र' लोगोफोर माजों संनाय जायो बिराद आथुर बिथुर जाबाय आरो खामानिफोराबो मा बुंनो आरोना दैज्लांनि खामानि गायनाय फुनाय आरो ना आरि नागिरब्लाथ' बिराद माने खामानियानो खामानि आरो
ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय जाहा गोजा जालायबाय नै लोगोफोर जि समायना नुखाबाय आरो नाथुर बिमानो जि मोजां नुखायोहाय गेदेर गेदेरनो नाथुराबो जि जाथाव अन्थाव बाथाव माने गुरबाथाय गुरबाय थानो थाथावथाव होननाय बायदि आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै जि गोजा जालायबाय आरो नाथुर बिमाया ओंख्रियावबो ओरैबायसा समायफ्लेयो लोगोफोर नाथुर बोथिया लगाय गथाय थथा नै जि मोजां एवखाबाय ओमफ्राय नै खावसे एवखांबाय ओमफ्राय नै गोरि दंबावो मासे ओमफ्राय ना गुन्द्रायाबो इसे दंबावो गेब्लेजानो गिनानै एसेल' होनानै एवदां लोगोफोर दासो सुब्रबनाय नालाय सान्दुंफोराव रोगांनो मोनबालाय एसे एनै रोगांनो मोनबा एवनायफोराव बिराद मोजां जायो आरो ओमफ्राय दायो आथुर बिथुरनि खामानि मा बुंनो आरोना दा बुंसै नाखौ जि बरिया एवग्रोनानै लाबाय आं लोगोफोर नै जि समायना नुखाबायहाय एवखांनानैबो लोगोफोर गोजानो नाथुर बिमा ओमफ्राय नै गोरि बुगावा माने जाथ'वाखैनो लोगोफोर दसे एवबावनोसै ओमफ्राय बेबो जासिगोन थास' बिबारखौनो नागिरनानै लाग्रोनोसै र' लोगोफोर थास' बिबारखौ जि गोबाव जाबाय आरो बाथिसेबो माने ओंख्रियाव जानोनो मोनाखै आङो लोगोफोर ओमफ्राय मालायफोरा बायनानैसो जायो आरो आंहा गैया थास' बिबारखौनो माने बोराया बायनानैबो लाबोआ आरो बायनायखौबो बारा मोजां मोनलायलाङाहाय आङो न'आवनो थास' दं नालाय जिहेथु मोना नङा मोनसाबबाय नै लोगोफोर मुथासे जाब्रा मोनबाय बोराय बुरै सानैल'सो गथ'फोराथ' जाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय थास' बिबारजों खांख्राइजों नाथुरजों लगाय गथाय जि गोथाव संना जानोसै लोगोफोर दिनैयो ओमफ्राय आङो ना सायखांनानै ना एवखांनानैसो माने थास' बिबारखौ खाबाय आरोना लोगोफोर दुगैस्रां लोबस्रांनो ओमफ्राय आं माने दुगैयालासिनो माने खायामोन आरो थास' बिबारखौ ओमफ्राय उपाय गैया दायो ना बोनानै फैनाय नालाय जेव जाव ओमफ्राय दुगैनानैसो माने खानाय जाबाय आरो ना लोगोफोरनि थास' बिबार मेरला दंखायो जानोसै दिनैसो माने फार्स्ट टाइम थास' बिबार जानो नागिरदों लोगोफोरनि एसे बुरजा मोनबाय एकदम खानायाव जि बुरजाथार खाबाय आं साननि हरनिबो संखानांगोन आरो हरावबो सानावबो जागोन दखरा जानायनि जानाय जाथाराखैमोन जों दिनैसो फार्स्ट ना दिनैनो जानांगौ हरावबो जागोन सानावबो जागोन मोनजाथारि मोनजानायहाय बायनानैबो लाबोआसो नोंलाय मानथ'जोब्बायसै दे जाबाय मेरला मोनबाय बारासो जालायलांबाय नै खानायावनो जाब्रा मोनथारबाय लोगोफोर ओमफ्राय आङो थास' बिबारखौ जि मोजाङै सायनानै लाखाबाय आरो आं भइससो होनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननो माने आङो भइससो होनानै सोनोसै मानो होनबाथाय फिसालानि थाखाय ओरैबायसा माने डिस्टार्ब जायो आरोना फिसालाया ओमफ्राय नै खांख्राइखौ मेलेमखौ दिहुनना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय एवनानैबो लाबाय खांख्राइखौबो ओमफ्राय नाखौथ' एवखादो नोंथांमोनाथ' ओरैनो माने खोन्थाखादोंमोन लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय नै थास' बिबारखौ आरामसे जानबाय आरोना जाननानै ओमफ्रायो बिदिनो बानलु मस्ला मस्लि हाइजें बायदिसिना देफाब लाबाय आरो खांख्राइखौबो माने ओरैनो एवस्रोआबाथाय होनो बायो आं लोगोफोर ओमफ्रायो खायमा स्रो जाबाय आरो नै थास' बिबारा ओरैबायदि गोथाव जागोन लोगोफोर दिनै माने जाबाबो अहानाय नङा आरो ओमफ्राय आं थास' बिबाराव मैथासो होयो लोगोफोर बांसिनानो आङो मैथासो होनो मोजां मोनो ओमफ्राय नै आङो हेब्बासिनो होना हरखाबायबो मैथाखौ ओमफ्राय दसे माने गोदौहाबनानै इखौ एसे नादाबलासिगोन आरोना लोगोफोर सागंजोंहाय ओमफ्राय आङो नै सागंजों जि बरिया नाफ्लेनानै लाखाबाय दोलो लाथा दिनैसो माने थास' बिबारनि महरखौ नुबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा माने जानो लुगैनानै दिनैसो मोनजानोसै आरो लोगोफोर थास' बिबारखौ लोगोफोर नै ओमफ्राय दोलो तुब ताब होनलायनाय संबाय ओमफ्राय नै ना बेनिफ्राय ना एवखाना दोननाय ओमफ्राय खांख्राइ एवखाना दोननायखौ होसनना हरबाय आं लोगोफोर गथ'फोराथ' जाखाया बोराय बुरै सानैल'सो नालाय आङो बांद्राय गथा खालामासै लोगोफोर मानो होनबाथाय एसे दैलावैनो जानो मोजां मोनो बोराया आंना बांसिन दैलाव ओंख्रिफोरखौ मोजां मोनोहाय लोगोफोर गथाब्लाथाय माने रागा जायो आरो बोराया लगायना जाथावथाव ओरै होननानै आङो लगायना जाथावथाव खालामबाय लोगोफोर नै ओरैबायसा गोथाव नुखाबाय आरो ना थास' बिबारजों नाथुर ना बोथिया लगाय गथाय दैमानि हनाय नाजों ओरैबायसा समायफ्लेजोबो ओरैबायसा समायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर जि